मैया माने ब्लगखौनो लाबोनो हायासैहाय लोगोफोर फिसालाया माने गोब्राब लोमजानायनि थाखाय आरो मानो होनबा गगा मोननाय गुजुनाय लोमजानाय आरो ओंखायनो आं ब्लगखौनो मैयायो लानोनो सोलाबासै ओमफ्राय दिनैबो माने जेने थेनेसो आरो हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबा दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो आं नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसनना नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय थौदो लोगोफोर होमब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो नै लोगोफोर सिखाखौ नुबानो बिजाव जालिया गोरनायानो मानखायो नै ना मेव मेव मोनखायोनो नायनोनो हाया माने सिखा गोबौखौ दाउ लकेल जालायनोसै नै लोगोफोर दाउआबो माने न'नि नङा आरो बायनायसो आबाया बायना लाबोदो आरो बाजारनिफ्राय सालबारिनिफ्राय नै बरिया एवनिसै आरो टेस्टि दाउखौ माने आं गोदाया लोगोफोर बिजावजालि 4 नाम्बारासो गोदागोन बिराद मोजां दाउ गोदानो रोंगौ आरो बिथाङा माने हौवाफोर थाबाबो दाउखौ हौवाफोरा गोदायानो बांसिनानो बिजावजालियासो गोदायो लोगोफोर बरिया टुक्रा मोजां गोदाना होखायो आरो बेदर गोदानायाबो रेडि जाबाय आरो लोगोफोरनो जि गोबां जखादो आरो बेदराबो ओमफ्राय माने इखौ सबायजों संनिसै आरो लोगोफोर सबायजों दाउ लकेल इनिफ्राय आरो अमा बेदर गोरान एवनाय आरो लोगोफोर बरिया टेस्टि रेसिपि जागोन आरो दिनैनि भिडिअआ ओजोंहाय आरो सबाया ग्लब ग्लब आरो सारायसे थिब होखाबाय नै हाबानि बायदि हरनिबो साननिबो फुजा नायनायनि बाथ्रा दङ ना गणेश फुजा हरनिबो साननिबो संखालायबायनो मालाय नै बिजावजालिया फुजा नायहैगोननो दिनै माने लोगोफोर जोंनाव आरो गणेश फुजायानो जोबथ'वाखै नालाय दिनै आरो माने जोंहा मा होनो लन्थं जुगनि सल' खनग्रा बिथां नयन बरगयारी फैगोन नालाय ओंखायनो माने हरनिबो साननिबो बिजावजालिया सबायजों दाउजों संनो ओंखारदो आरो आं माने अमा बेदरखौ बाहेरावनो एवनोसै आरो लोगोफोरनो अमा बेदराबो राननानै एसे खम जाबाय आरो सेरसेमोन आरो लोगोफोर ओमफ्राय राननानै 2 किल' जाबाय आरो नै ओमफ्राय आङो माने बाहेरावनो एवनोसै बिजावजालिया माने इसिङावहाय माने सबायजों दाउ संगासिनो दं नालाय बेरे बासा थानायावनो एवाबा जारलासो अमा बेदर गोरान टेस्टि वाव बरिया साराया दुंबाय लोगोफोर ओमफ्राय सामब्राम होना हरनोसै थावाबो एसे गुंलेले आरो लकेल थाव नालाय खोन्था जायोहाय आलौ मस्ला मस्लि उननायखौ हरखानोसै आङो लोगोफोर माने थावाव होआबाथाय एसे मोनामनाय मोनो नालाय ओमफ्राय रंखौबो माने थावावनो एवखाखायो जोंहा लोगोफोर नङाबा एसे गोथां मोनामो आरो रं गोथां मोनामो ओंखायनो आङो रंखौबो होना हरखानोसै आलुखौ एसे एवस्रोनानै लाखांबाय ओमफ्राय बेदरखौ होना हरनोसै ओमफ्राय दै होना होनोसै आरो दै होना होनोसै लोगोफोर बेदर गोरानखौलाय माथो एवथाबबाय थानो नङा होमबा खलायलांबाय नै लोगोफोर अमा बेदरा मोनबायबो आरो आं माने अमा बेदरखौ गोरानखाय माने दैखौ गोबांथार होदोंमोन आरो ओमफ्राय नै जबलांबाय ओमफ्राय जबलांनानै दुन्दियाखौ होखाबाय आरो नै बरियाके मोनबाय नै लोगोफोर ओजोंहाय नै बिजावजालिनि दाउ बेदर एवनायाबो रेडि जानोसै आरो लोगोफोर बरिया मेजेम गोनांखा नै जि मेजेम गोनांखा नै लोगोफोर दाउ बेदरा मोनबाय लोगोफोर सबायजों दाउ लकेलजों बरिया टेस्टि नुखाबाय आरो नुनायावनो जाथावथाव नुखाबाय नै लोगोफोर ओरैबायसा मोजां कालार जाबाय आरो नै गोमोमोनो गोथाव जाबाय जायाखै
मानो गोथाव जाया जानो मस्थ' दाउ लकेलजो न'नि सबायजो बिहावनि सायाव बिहावनि अननायाव लोगोफोर दिनै दाउ लकेलजों सबाय लकेलजों बरिया टेस्टि आरो खारै नांबावो इसेबाव होना हो लागायना हो आं माने सबाय जाया लोगोफोर खारदै जाया फिसालाया माने बिराद लोमजानानै माने मुलि दौगासिनो दं नालाय ओमफ्राय जारिजों दाउजों संनोसै आङो ओमफ्राय अमा बेदरबो जाया नालाय आं लोगोफोर हारसिंनो ओमफ्राय जब जब संना जानोसै आरो दाउ लकेलजों ओमफ्राय नै बे जाबाय आंनि ओंख्रि आरो लोगोफोर आं माने सबाय जाया नालाय ओमफ्राय अमा बेदरबो जाया मानो होनबाथाय आंहा सबाय जाया फिसालाया लोमजागासिनो दं आरो साननै सानथामसो जाबाय आरो ओमफ्राय आङो नै दाउजों जारिजों रोसि जेब जेब खालामनानै जानोसै आरो ओमफ्राय नै हाखाना लाबाय आङो जारिखौबो ओमफ्राय मोजाङै एवफ्रामनानै माने ग्लब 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 गोदौ होबाय थानोसै आरो मस्ला मस्लि सामब्राम हाइजें बायदिसिना होफबखाजोब्बाय आरो होनांगौखिनिखौ फिसालाया माने लोमजानानै एसे हामबाय आरो ओमफ्राय बिराद खें खें आरो बिराद खें खें गाबखें गुबखेनानो खाराखै आरो ओमफ्राय आं ओंखायनो दिनै नै सबाय जेबो जालायला अनलि माने जारिजों दाउखौल' जानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय आंथ' आरो अमा बेदरबो जाखाया लोगोफोर लांदो आइ नोंस्राबो एवजानो खावसे लांदो नै लोगोफोर गरसि हरदोंमोन आरो आलासिया ओमफ्राय नै आइ बिखुमजोआ एसे लांनो नै एवजानो बिखुमजो उन्दैया जाना माबा दारि गोलावफोरासो हरदो लोगोफोर जोंहाना माबानाय दारि गोलावफोरा मैगं हरसोगारो जोंहानो ओइ बाबा दारिजों दाउ लकेलजों खोरोरो मोनबाय नै लोगोफोर बरिया टेस्टिनो दैखौ माने गोबांथार होदोंमोन आं लोगोफोर गुरै जानाय बायदि ओमफ्राय रानलांजोब्बाय आरो नै साखिना नायनोसै लोगोफोर बरिया जारिजों ना दाउ लकेलजों Mau juga